खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आरो नै कटेजफोरखौ जोङो चेक आउट खालामजोब्बाय ओंखारलांनायसै ओमफ्राय नै बावहाय नै गासैबो ओंखारजोब्बाय बाजै थांबाय दे बुजिखा दे बुजियो आच्छा देबबरमा ना थामो देबबरमासो दे आच्छा जों बर' आसाम बिटिसिनि बर'सो बेरायनो फैजाक जों बाजै बियो बे खामानि बेयावनो कटेजफोरखौ एसे फोसाबो क्लिन खालामो नै दा क्लिन खालामबाय ओमफ्राय आरो ओरैहाय नै बानायगासिनो दं थ' नोंथांमोनाबो फै बेरायनो ओमफ्राय खोमुलुं होननाय जायगायावहाय बे मोनसे जायगायाव मोजांनो रेस्ट लानो हागोन खुब सुन्दर अति सुन्दर बिटिआरनिफ्राय फै ओमफ्राय नै बिसोर बिटिआरनि गोजा हा बिटिआरनि नङा दा बिटिसि अबसे बिटिआर इमप्लिमेन्ट जायाखै ओइ साबिया आं हैयाखैना नै जों चेक आउट खालामो सोमदोन पुरा ट्रेडिसनेल खुलुमबाय खुलुमखा खुलुमखा ट्रेडिसनेल टुडे आइ एम फुल ट्रेडिसनेल थंले आर'नाइ दं दा लानांगौला लानोसै गामसाजों ओंखारबाय पुरा ड्रेसाव फैदों आरोखि मोजां जेरावबो गावनि हारिनि हारिमुखौ खिन्थानाय बयनिख्रुइबो साबसिन ओमफ्राय नों माखौ साबसिन मोनदों बावहाय बावहाय त्रिपुरायाव बयनिफ्राय साबसिना माने मोनदाङो जे बिसिनि साननाय हनाय रायलायनाय मानसिजों मानसि सोमोन्दो अनलायनाय हेफाजाब होनाय बे दङ नाम्बार वान दिस इज ट्राइबेल येस साबिया दङ साबि दङ अफखाय जागोन ओमफ्राय नों मा खावलायगोन जोंनि बिटिसिनिफ्राय होनोब्ला लाइमोनफोरखौ माने लाइमोनफोरा बेखौ सोलोंनांगोन जों बेयाव फैनानै जिनाखि मोनदों बे त्रिपुरा स्टेटआवहाय बिसोर गुबुन हारिजों सासन खालामजादों बिसोरना सुबिदाफोरा अपरचुनिटिफोरा बुहुत खम थेवब्लाबो बिसोर फरायनायावहाय बुहुत नाजाय फरायनायाव आवगायो साख्रि मावनानै जायो सुबिदा दं खिन्थु जोंनि बिटिसिनि मानसिफोरा जे माने सुबिदा गैया जेबो अपरचुनिटि गैया खाबु गैया बेबायदि सानो खिन्थु बिसिनि काउन्सिलखौ नायनानै जोंनि बिटिसि काउन्सिलखौ जुदि नायोब्ला बर'लेण्डनि काउन्सिलखौ नायोब्ला जोङो बुहुत गोजौआव दं अब्लाना माने जोङो मोजाङै इउटिलाइज खालामोब्ला मोजाङै बाहायोब्ला आनएमप्लयमेन्टनि खोथाबो फैया बेवहाय सोरबा बर'आ खस्थ'यैहाय खामानि मावनानै जानांगौनि खोथाबो फैया दा बेनिखायनो जोंहा जुदि सुबिदा दंब्ला जोंहा एसे गोजौ मोनसे काउन्सिल मोजां पेकेज थाखा फैसाजों मोजां पावारजों फांसनजों जोंहा जुदि दङब्ला बेखौ जोङो बिटिसिनि मानसिफ्रा जोङो बेखौ बाहायनांगौ मोजाङै इउटिलाइज खालामनांगौ जाहाथे बयबो माने एसेब्लाबो एनकारेजमेन्ट थुखोजानाय इक'नमिकेलि आरो सोलोंथाइ बिफानाव गासैयावबो जेन जौगानो हानायनि खाबुआ जोंनो बुहुत साबसिन दे बिसोरनिखौ नायोब्ला जिहेतु बिसोरना खाबुआ बुहुत खम बेस्राफोर ओमफ्राय आरो आं बै लेभेलाव थांथ'ला दा जोंनि बर' लाइमोनफ्रा दा गोबाङानो ब्लगार्सफोर दङ ना वेदाराथ' बिदिनोसै टुरिजिमखौ फकास खालामनांगौ टुरिजिमखौ दा बिसोरनाव बुहुत मोजां इनफ्रास्ट्राक्चारफोर बिसोरो डेभेलप खालामबाय इसेबां माने खस्थ'यै माने इसेबां बिसोरनावहाय फाइनान्सियेल पेकेज इसेबां गैया मिथिनायाव अब्लाबो बिसोरनाव इनफ्रास्ट्राक्चारफोर बेफोरबायदि दं डेभेलप खालामना लाबाय जोंनियाव बेफोरबायदि डेभेलप खालामनो हानाय गोबां जायगाफोर दं मानो होनब्ला जोङो बर्डारिं टु फरेन कान्ट्रि इन्ड' भुटान एरिया जोङो फरेन कान्ट्रिजों नांजाबनाय दा बेफोरखौ मोजां सोमोन्दो लाखिनानै डेभेलप खालामोब्ला माने एसेल' खर' बाहायनांगौ होमब्लानो माने गोबां बेवहाय रेभिनिउ जेनेरेसन एमप्लयमेन्ट बेफोर गासै ओंखारजोबगोन आरो ककबरक आरो बर' बिनि रायलायनाय आरो बर'नि रायलायनाय बेसे मा फारागथि दङ गोबां बाथ्रायानो मिलायो अबेयावबा एसे गोथौसिन बोयो अबेयावबा जोंनि गुसुंसिन बोयो अबेयावबा बिसोरनिया डियावहाय टि होदेरो नै बेफोरबायदिल' फिसा फाराग दङ आरो दा जों जारिमिनखौ इसेबां बुथुमनानै नायनोबो जोंहा जारिमिननि आंनाव नलेजआ एसे खम खिन्थु मिथिनाय बायदिब्ला माने खाथि सोमोन्दो दं आरो गोदोहाय बर' आरो ककबरकजोंहाय हामबायसै थेंक इउ जिहेतु आं बेखिनि बाथ्राखौ सोंनाया आंहा एसेब्लाबो नलेज दङ नालाय बिनि थाखायसो आं नोंनाव सोंदों थ' जों गोबां गोलाव बोसोर जोङो लोगो मोनबोदों बिसोरखौ जोंनि लोगो फ्रेन्ड सिथुं होनाय बेखौ जों लोगोआव मोनो थ' जोङो आरो मोनसे जायगायाव थांबावनो आं नोंथांनो बै ससेखौ नोंथांमोननो ससेल' खोन्थागोन बारा गोलाव खोन्थानो हानाय ट्राइबेल मिउजियाम जों हाबलांनो खुलुमखा हाबलांनोसै जोङो